media banyak kok di channel no जों kini report mani drug ni tiye tinjago report saja untuk sibai parani korok ni abani bumung kai sponji debar ma tu sponsor debar ma kono जों नगद थांगोन जायखिया बे नगद जों drug तो गोबां मांखा कमसे कम drug 50 टा मडल drug मांखा बिनि नामा दा drug नामानि परे बिनि नगद हाबमानि परे बखालाखा हाबमानि परे जों बनो बलं बलं नाजिता मारो बिया बनो खारि थांगाबो खारि थामानि परे जों खानाव रिपोर्ट खालायगा खानानि बर रखायगा फाइमानि परे जों बनो बिनि बाइक रक सिल कायबाय तारपरे बनो जों साका बिनि नकनि बर बनो खामानि परे रेप सेन्टार रहनन बदि जों बनो साइरका बिनि नकनि बर रनगो काय ताबो रेप सेन्टार जों बिनि बिसिनो बनो रमै थानानि बागै साचु नाय बनो आबन बागै थानाव जों साइरका बनो तिनि बिसिनो रमनानि बनो आबन मिडे बारना आसनो सावै अरना कक मथागिरका